आरो बिथाङा बुंगासिनो जे जोंलायनो UPPLआ BTCनिफ्राय 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो हरफिनबाय। आसाम गभर्नमेन्टनो हरफिनबाय। जोंहा जेबो पावारानो गैला। 40टा डिपार्टमेन्ट दंमोन, दा 16टा डिपार्टमेन्टआनो गैला होननानै जेरावबो मिल मिटिङाव BPFनि दैदेनगिरिफ्रा बुंगासिनो दङ आरो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंगासिनो दङ। बुंबाय थानायखाय जों बुंनो नागिरदों बिथांखौ, जों 16टा डिपार्टमेन्टखौ हरनायखौथ' बार हो। जोङो मोनबा डिस्ट्रिक्टनि DCफोरखौ BTR गभर्नमेन्टनि सिङावसो लानानै फैदों। BTR गभर्नमेन्टनि सिंनि साखरियालसो बानायदों बिसोरखौ जोङो। जेरै जोंनि सेक्रेटारि, प्रिन्सिपाल सेक्रेटारि दङ, जोंनि चिफ सार दङ। चिफ सारनि बिथोन बायदियै DCफ्रा दिनै खामानि मावनांगौ। जे जिनिसा आगोलाव जायामोन, हाग्रामा महिलारिया DCफोरखौ खामानि थिननो हायामोन। DCफ्रा हाग्रामा महिलारिनि आन्दाराव खामानि मावामोन। बिथांमोनखौ मनिटरिं खालामनो थिनहरबा बिथाङा थाङामोन, खुनु पावारानो गैयामोन। दिनै खिन्थु गभर्नरनि नटिफिकेशननि गेजेरजों जोंनाव BTRआव मोनबा डिस्ट्रिक्ट जाबाय। तामुलपुरा गोदान डिस्ट्रिक्ट जानायखाय दा मोनबा डिस्ट्रिक्टनि साफ्रोमबो DC आरो SP जोंनि प्रमद बर' सारनि जेरै थिनो बेबायदि खामानि मावनाय जादों। होमबा गोहोआ बांदों ना खमायदों रायजोफोर? गोहोआ बांदों। जोंनि BTRनि काउन्सिलखौ गोहो बांहोनायनि थाखाय प्रमद बर' सारनि थाखाय जों गोबारै आखाइ खबनानै होनांगौ। रायजोफोर बयबो गोबारै आखाइ खब। रायजोफोरखौ थगायगासिनो दं 16टा डिपार्टमेन्टखौ हरबाय होननानै। जोंखौ मा खम बर' मोनदों नामा बेलाय? हाग्रामा महिलारिया जेसेबां बर', प्रमद बर'आबो इसिबांनो बर', राजु नार्जारियाबो इसिबांनो बर'। जोंखौ बर'नि थै गैया नंदों नामा बेलाय? जोंबो सेंग्रा समनिफ्रायनो, उन्दै समनिफ्रायनो आन्दलन खालामनानै नैबेसिम फैनाय मानसिसो जोंबो कमप्रमाइज खालामा हारिनि मोन्थाइजों, हारिनि थामोन्थाजों, हारिनि सिनायथिजों। दा जेरावबो थांनानै बानसाव हैगासिनो दं।